প্ৰথমতেতো মোৰ বিৰাটেই ভাল লাগিছে যে ইয়াত আহি আজি আমাক ইমানকণ সুযোগ দিছে যে এটা পবিত্ৰ আপোনালোকৰ অধিৱেশনৰ কাৰণে আমাক মানে মাতিছে যে প্ৰথম লাই খুঁটা স্থাপন কৰিবৰ কাৰণে ধন্যবাদ জনালোঁ। চ' মই নতুনকৈ আহিছোঁ ইয়াতে, বেছি দিন হোৱা নাই, এবছৰেই হোৱা নাই, কিন্তু আহি যিটো গম পাইছোঁ নাগৰিজুলি বাগান আৰু আপোনালোকৰ এইটো অঞ্চলত যথেষ্টখিনি কাম আগতেও কৰিছে বুলি গম পাইছোঁ। চ' আগতেও আমি এনেকৈ মিলা প্ৰীতিভাৱে আমি চবেই ইটোৱে ইজনে সিজনক সহায় সহযোগ কৰি আগবাঢ়ি যোৱাৰে কামনা কৰিছোঁ। বিশেষ নকওঁ, ধন্যবাদ। नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया जथुम्माखौ देग्लाय नैबे खाथरबारि गामिनि माइनाव फोथाराव खुंनो थाखाय लानाय जादों। फेब्रुवारि दाननिनो 13 आरो 14 खालाराव 2021 मायथाइनि। दा बे साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जि बोसोरसालिया जथुम्मा बिनिनो दिनै गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जोङो एसे आगोलाव मावफुंबाय आरो बे बोसोरसालिया जथुम्माया फैबाय थानाय 13 आरो 14 थारिखआव जिहेतु जागोन। दा बेवहाय जोङो साननैनि हाबाफारियाव माखासे हाबाफारिफोर रनसायनानै बे जथुम्माखौ खुंनो थाखाय लानाय जादों। बेवहाय थुनलाइयारि बादायलायनाय, गेलेमु बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। बेजों लोगोसे बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोंनि गौथुमारि जि थाखानाय डेलिगेट सेसन बेयो जागोन। गोजान आफादखौ सिफायनानै जोङो गोदान आफाद दानाय बे हाबाफारियाबो डेलिगेटनि गेजेरजों जागोन। 14 थारिखआव जोङो अपेन सेसन लादों। बेवहाय बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो हांख्रायदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौबो जोङो हांख्रायदों। दा बेजों लोगोसे बर' हारि बिटिआर ओनसोलखौ गोजोन आरो खौसेथि जौगाहोनांगौनि थाखाय आइजोफोरनि जि रल, जि बिफाव लानांगौ दङ, बिनि थाखायबो जोङो मोनसे सेमिनार, आइजोफोरखौ सांग्रांथि खालामनायनि थाखाय मोनसे सेमिनार लानाय जादों। बेजों लोगोसे जोङो 13 थारिखआव फुंनि 10:30 बाजियाव जोङो सोलोंथाइ सांग्रांथि मेल लानाय जादों। बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दाखालि बावैसो बारग'लांनाय सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी आरो आथिखालनि लोगो गाहाय नेहाथारि जाबाय बिथाङा। जोङो बिथांखौ लेंनाय जादों। बेवहाय एलपिनिफ्राय लानानै हाइ स्कुल, कलेज जिखिनि फरायसाफोर दङ बिथांमोननि जिउ राहा दानायनि सायाव सावरायनाय जागोन। बिनि उनाव 14 थारिखआव जोङो आइजोफोरजों लोगोसे जि एग्रिकालचार, आबादारि बिथिङाव सांग्रांथि लाबोनो थाखाय बा रांखान्थिखौ जोङो गोख्रों खालामनो थाखाय बिटिआर ओनसोलाव आबादनि गेजेरजों माबायदि रांखान्थियाव जोङो सांग्रांथि जानो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो आबादारि मोनसे सेमिनार बेवहाय सावरायमेल लानाय जादों। बेवहाय जोङो केबिकेनि साइन्टिस्ट बिथांमोनखौ बेवहाय हांख्रायनाय जादों। लोगोसे एग्रिकालचारनि अफिसार बिथांमोनखौ लानाय जादों आरो मैखोम जोंनि ओनसोलनि गुबै माने आबाद मावनानै जाफुंसार जानाय फुंखा सुबुं बिथांमोनखौ लेंनानै बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ आबादारि बिथिंजों रांखान्थिखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो नाजानाय जादों। दा बेखिनि हाबाफारिखौ लानानै जोङो बे फैबाय थानाय 14थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों।